खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम केबिनेटआ गं 10 गोदान दालाइ जिल्लाफोरखौ गनायथि होदों। सावस्रि जोथोनखौ बांहोदों आरो भुपेन हाजरिकाखौ मान होदों। आसाम केबिनेटआ रायजो राजानि थाखाय खुंथायारि सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय गासै रायजोआव मोन 10 गोदान लेङाइ जिल्ला दानो गनायथि होदों। केबिनेट जथुमनि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे थिरांथाखौ फोसावो। सावस्रि जोथोननि थाखाय मोनसे गेदेर आगानाव केबिनेटआ आसामनि गुबुन ओनसोलफोराव लुबाय थानाय 8 केन्सार देहा फाहामसालिफोरनि जौगाथायनि थाखाय 250 कौटि रांखौबो गनायथि होदोंमोन। बे आगाननि थांखिया बिसोरनि आबुं जानायखौ गोख्रै खालामनाय आरो केन्सार फाहामथायसिम सौहैनायखौ साबसिन खालामनाय। मुंदांखा देंखोगिरि भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकाखौ मान होनो थाखाय रायजोआ 8 सेप्तेम्बरनिफ्राय बोसोरसे 100 बोसोरारि फालिथाय खुंगोन। हाबाफारिफोरा गुवाहाटी, गोदान दिल्ली, कलकाता, मुम्बाइ आरो अरुणाचल प्रदेशआव जागोन। बिथांनि मुङाव मोनसे गोसोखां खाम्फा लुनाय जागोन आरो अनुराधा शर्मा पुजारीजों सुजुजानाय गांसे जिउ खौराङारि बिजाबखौ गोदान बोसोर 2025 मायथाइनि बरायनायनि बाहागो महरै फोसावनाय जागोन, जेराव 10 लाख कपिफोर राननाय जागोन। रायजोआ मिरुखौ डक्टर हाजरिकानि सन्मानाव मोनसे गोसोखांथि खावरि हगारनो थाखायबो खावलायगोन। बे समावनो गुवाहाटीआव डाम्पारफोरजों जानाय लामा जाब्रबथायफोरनि बांनायनि फिननायाव नोगोर पुलिसआ जानला-मोनला गारि सालायनायखौ होबथानो आरो रायजो राजानि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय मोनसे जर'खा हाबाफारि जागायदों। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव हारिमुआरि जोंसारथि आरो गोथार गोसोजों बावखुंग्रि फोरबो 2025 जागायजेनबाय। बावखुंग्रि फोरबोनि 12थि खुंथाया सनिबाराव क'क्राझारनि हरिनागुरिनि खाथिनि गोथार बावखुंग्रि हाजोनि आफाङाव जागायदोंमोन। BTC दावबायारि बिफानजों खुंजानाय बे सानथामनि फोरबोआ बर' हारिमु, फोथायनाय आरो गोजाम दोरोंफोरनि मोनसे जिउनां फोरबो। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो संक्रान्तिनि समाव खुंनाय जायो, जाय मख'जाथाव बाथ्राफोरनि गेजेराव मोनसेया 14 एप्रिलाव जागोन, जेब्ला रोजा रोजा सुबुंफोरा भगवान बोराइ बाथौखौ आरज गाबनो थाखाय गोथार बावखुंग्रि हाजोआव गाखोनायनि आसा दं। सिबियारिफोरा फोथायो दि बे जर'खा ट्रेकआ मोजां सावस्रि लाबोयो आरो गावसोरनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनायाव मदद होयो। बे फोरबोखौ मावख'आरि महरै BTC दावबायारि बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासआ बेखेवदोंमोन। बिथाङा गोबां गोसो गुदुं हारिमुआरि हाबाफारिफोरनि जागायनायखौ दिन्थिनानै गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवदोंमोन। साइकेल सालायनाय बादायलायनाय आरो गुबुन जायगायारि गेलेमुफोरजों लोगोसे दोरोङारि बर' गेलेमुफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, दंफां बुबैनाय आरो दाउब' आथिं गेलेनाय दंमोन। बे हाबाफारिफोरा बर' सुबुंफोरनि धोनि एथलेटिक हारिमुखौ दिन्थियो। दावबायारिफोरा गुबुन गलाफोरनिफ्राय बायदि बर' जाग्रा बेसादफोरखौबो रंजागासिनो दं। गोबां फोलेरारि हानजाफोरनि हारिमुआरि मोसानाय आरो देंखोआ फालिथायफोराव बांसिन रंजानाय आरो गाब दाजाबदेरदों, जाय बड'लेण्डनि खौसेथि आरो बायदि रोखोमखौ दिन्थियो। बेखेवनाय समाव गोबां गोनां आलासि महरै बाहागो लादोंमोन, जेरै दावबायसा बर', इएम गेलेमु बिफान BTC, रनजित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी, MP रोनगोरा नार्जारी आरो MLA लरेन्स इस्लारि। मोनसे फोरबोनिख्रुइ बांसिन, बावखुंग्रि फोरबोआ बर' दोरोंफोरखौ संरैखा खालामनायाव मदद खालामो, सुबुंफोरखौ ज' खालामो आरो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव दावबायनायखौ थुलुंगा होयो। 14 एप्रिलाव गोथार ट्रेकआ बे फोरबोनि धोरोमारि बिखा जानानै दं, जाय गासै आसाम आरो बिनि बायजोनिफ्राय गोथार थावनि दावबायारिफोरखौ गोसो बोहोयो। थामथि खौराङाव दङ BPF दोलोआ BTCनि मोनफ्रोमबो खामानिखौ सोरखार दानो हायोब्ला नायबिजिरगोन। हाग्रामा महिलारी। BTC बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो BTRआव गोबां दोलोनि आफादफोरा पेरेड जागायदों। सिगांनिफ्रायनो BTRआव थानाय मोननै गाहाय दोलो BPF आरो UPPLनि बिसायख'थिनि फोसावदिंनाया गोख्रोङै जागासिनो थानायखौ नुनो मोनो। मख'जाथाव दि मोन्नैबो दोलोनि हाबनाय हाबाफारिया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बेबादि समावनो सनिबारखालि बरमा जौसिन गेजेर फरायसालिनि फोथाराव BPF दोलोनि मावफुं मेल जानानै थाङो। बे मेलाव BPF पार्टीनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया बाहागो लादोंमोन।
मेलाव महिलारिया बुङो दि बे खेबाव BPF दोलोआ सोरखार दागोन। प्रमद बर'नि सरकारा जेबो खालामनो हायाखै। थिसननायनि गासैबो बेले-बेजेफोरखौ नायबिजिरनाय जागोन। GSP दोलोआ BPF दोलोजों लोगो जानायखौ बन्द खालामनो हाया। बे मेलाव गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा नेमखान्थि बायदियै BPF दोलोआव हाबफैयो। जयनिं हाबाफारि जोबनायाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BPF बिसायख'थियाव देरहायोब्ला रायजो राजानि खामानि मावो आरो BPFआ रायजो राजानि जौगानायनि थाखाय जोनोम जादों होनना बुंथियो। बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन दि UPPL दोलोनि मावथिफोरा सानफ्रोमबो BPFआव फैगोन होननानै बिसायख'थिनि सिगांनो UPPL दोलोआ लांदां जागोन होननानै। बेनि गेजेरावनो BPF दोलोआ मोन 25 मासि मोनगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव BJPआ मोन 15 मासि मोनगोन आरो UPPL दोलोआ गंसेबो मासि मोननाय नङा। बिथाङा मन्त्रि UG ब्रह्मखौ थगायसुला बुंनानै बुंदोंमोन दि बर' हादरनि जौगानायनि सायाव बर' राजखान्थि दोलोफोरजों सावरायनो गोसो दं। बिथाङा बुंदोंमोन दि मन्त्रि UG ब्रह्मआ मोनसे समाव BTC गोरोबथाखौबो मदद खालामाखैमोन। बिथाङा बुंदोंमोन दि GSPजों गोरोबथा जानायनि सोमोन्दै सावरायनाया सोलिगासिनो दं। बेनि गेजेराव हाग्रामा महिलारिया मानिना लायो दि BPF UPPLनि ज' जानायनि बेलायाव एबसुनि थान्दैफोरजों सावरायनाय जादों आरो बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारिया सिब लुबैनाया नंखाय मानोना आसामनि मन्त्रि UG ब्रह्मआ बुङो। हाग्रामा बिथाङा बुङो दि जुदि BPF सोरखारा BTCआव प्रमद बर'नि थिननायाव खालामनाय आन्दोनि थिसनथायनि सायाव नायबिजिरोब्ला नायबिजिरनाय जागोन। हाग्रामा महिलारिया बुङो दि BPF सोरखार दंब्ला थामहिनबा 5 दाननि उनाव बिसोर सान-हर जानाय थिसनथायफोरखौ नायबिजिरगोन। बे मेलाव BPFनि MLA दुर्गादास बर', रबिराम नार्जारी, थानेश्वर बर', बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बारग' EM अनसुमै खुंगुर बर', BPFनि दैदेनगिरि प्रबिन बर' आरो BPFनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सिखाव फालांगिरिखौ हमदों। हाग्रानि जिब-जुनार दायनि बेरेखायै क'क्राझार आरो गवालपारा पुलिसनि जथाय अपारेशनाव सानै सिखाव फालांगिरिखौ हमनाय जादों आरो हाग्रानि जुनारफोरनि अंगफोरखौ जब्द खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनायाव कारिगावआव माहारियारि राजा लामायाव क'क्राझार आरो गवालपारा पुलिसनि जथाय अपारेशन खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनाव सिग्रोमग्रा हानजाया सानै सिखाव फालांगिरिखौ खानो हादों, जाय मानै हाग्रानि जुनारनि अंगफोरखौ सिखावै लाबोदोंमोन। बिसोरनिफ्राय 2 किल'ग्राम 500 ग्राम गिलिरनि मैदेर हाथाइनि जरासे जब्द खालामनाय जादों। बबेखानि नायबिजिरनायनि थाखाय सिग्रोमग्रा हानजाया हमजानाय सानै सिखाव फालांगिरिफोरनि मुं आरो थंखौ फोरमायाखै। बांसिन गुदि खिथानि थाखाय सानैखौबो सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। बाथि खौराङाव दङ HS सेथि बोसोराव मुं थिसननाया 17 एप्रिलनिफ्राय जागायजेनगोन दर्पण पर्टेलाव। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड (SSEB)आ 2025-26 सेसननि थाखाय गोजौसिन गेजेरारि HS सेथि बोसोरनि मुं थिसननायनि थाखाय टाट अनलाइन आर'जलाइखौ 17 एप्रिलनिफ्राय 24 एप्रिलसिम दर्पण पर्टेलनि गेजेरजों होनाय जागोन। फसंथानफोरा 25 आरो 26 एप्रिलाव मेरिट आरो वेटिं लिस्टफोर आरो 27 एप्रिलाव रायजोआरि फारिलाइफोरखौ दिन्थिगोन। 27 आरो 29 एप्रिलनि गेजेराव फरायसाफोरनि मस्ट एक्जिट एडमिशन मावख'गिरिफोर। मुं थिसननायनि जोबथा रोखा खालामनाया 30 एप्रिलनिफ्राय 10 मेसिम जागोन। फरायसाफोरा गोबां फसंथानफोराव एप्लाइ खालामनो हायो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गल'गन्ज हाग्रामायाव आइजोखौ मोजां मोनग्राया जिनाहारि खालामनायनि अजद। सानै दायनिगिरिया खारखोमानानै दं। गसाइगावनि सासे 22 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि मोजां मोनग्रा शफिकुल इस्लामनि सायाव गल'गन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय बारुनडांगा कालापानी खाथिनि हाग्रायाव जिनाहारि खालामनायनि अजद होदों। जेब्ला बे जाथाया जादोंमोन अब्ला आइजोआ दफरपुराव गावनि बिनानावखौ लोगो हमनो फैदोंमोन। पगलाहाट पुलिस आउटपस्टआव होनाय FIRनि बायदिब्ला शफिकुलआ गावनि बिगुमै आशराफुल आलमजों लोगोसे आइजोखौ हाबानि थाखाय गावनि बिमा-बिफाजों सिनायथि होनायनि मुङाव लांदोंमोन। बिनि सोलायै बिसोरो बिथांजोखौ मोनसे हाग्रा ओनसोलाव लांदोंमोन जेराव शफिकुलआ बिथांजोनि गोसोनि बेरेखायै खेबथाम जिनाहारि खालामदोंमोन। थासारिया सोराङाव फैदोंमोन जेब्ला जायगानि सुबुंफोरा सानै सुबुंखौ बाइकआव आइजोजों लोगोसे नुदोंमोन आरो बिसोरखौ होसोदोंमोन। दायनिगिरिया आइजोखौ गारनानै खारलांदोंमोन।
उनाव पुलिसआ आइजोखौ रैखा खालामो आरो बिथांजोनि सावस्रि आनजादनि राहा खालामो। नायबिजिरनाया जागायबाय, नाथाय शफिकुल इस्लाम आरो आशराफुल आलम सानैबो दासिमबो खारखोमानानै दं। पुलिसआ गोख्रोङै बिसोरखौ नागिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबा सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।